हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि नैबे सन्जु बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय। दिनै आङो आब'मोनाव आलासि जानो फैदों आरो सानसेनि थाखाय दाहायनो थांफिनगोन। आङो आब'नि स्कुटिखौ लांफैदों आरो माबायाव जोंनि उदालगुरियाव राजमेलायाव थांनो थाखाय। बेखायनो आं दायो मोनफैबाय। ओमफ्राय दा आब'मोनहा बाजाराव थांदों। बाजाराव थांनानै मा लाबोयो मिथिया आरो आं पास्ता ओमफ्रायो दाउदै इदिनो मिक्स फ्राइड राइस खालामनानै जानोसै आरो नोंथांमोननो आङो बे भिडिअखौनो शेयार खालामनो होननानै आंनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दा नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ दसे सम होनानै नायलांबानो जाबाय आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हायोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे, नोंथांमोनहा नायलांबाय था। दा आङो नै माबाखौ पास्ताखौ रुनानै लाग्रोबाय आरोना, रुगासिनो। गेसनि फ्लेमाबो फिसा जानो नागिराखै। एसे थाव नांसै आरो नैखौ सिथाबनि, ओमफ्रायो एसे हालदै। दा बे पास्ताया मोनगौमानि आं बिथिं दाउदै देखायना लादों, बानलुबो हाखाबाय आं दाउदै दैनि बेखौ माबा खालामग्रोनोसै आं। सामब्राम हाना लानि एसे। Ini ada sama begini, lana ko siya tunay pas na ni ko na ba. Hanya sebelah sini na. Dan yang sama ko dan mabia lebih kena. Pas saya menbay, saya kok kang sih. Kang lanjut. Tangan ini di urunan itu bukan lakukan ada, ya. Ini cinta aku boleh kabai, dah angin orang sih. Ini teman naik berapa video ko, apa dia ibu angin. Kau betul kayu, baru mana? Sih, naik dan darang video ko. Dah angin ini mama hadu ko jadi dilakas berapa nih. Be pasta, be taude, ini bengkam play dia. Pasta ni masalah. Banyak bezira masala, banyak be meat masala. Bayar, tahu, halai. Bayar ni saya, tunggu saya. Dengar, tahu kau bukan saya ada. Dah tahu dah. Này đấy thau đừng ikut pasta ko bukan saya ada. Saya kopi yang selesai. Hal yang penting. Untuk sana saya datang. Ada di dekat kamera kayak gini. Kan sini dong, akhirnya. Nih. Jadi bisa dah. Ada ya. Kira mas lantai. Kira mas lantai entah ya. Pasta nih.
मिथिखायो मिट मसला बेफोरबायदि मोजाङै खौआबो एसे एसे खोबनानैसै आं बास जाबाय बियो गोथावखौनो खालामगोन दा बेखौ साइडआव दोननानै आं दावदैखौ होनोसै दावदैयाव बिराद गोथाव गेजेराव दावखौ एसे गिदिर होनोसै खालामगोन गोरलै दा ओंखामखौ होनोसै दा नै मोनबाय आरोना कमप्लिट दायो आं जानोसै आंनि फाइनालि जानाया रेडि जाबाय एबार जानोसै आं मादि जादों फार्स्ट टाइम टेस्टी था सच्ची में बहुत टेस्टी हुआ है आप लोगों को भी कभी टाइम मिलेगा मतलब टाइम मिलता तो आप लोगों को भी ट्राई करना ऐसा अंडा पास्ता और चावल ये 3 मिक्स करके ये सब बना के ट्राई करो बहुत ही टेस्टी हुआ है सब गोथाव जादों नोंथांमोनाबो ट्राई खालामनो नायनो हागोन बेयाव पास्ता दं दाउदै ओमफ्राय ओंखामा न'नि माइरं जायो आंबो न'नि माइरंखौनो बनायदों आरो बेयाव गोथाव जादों आरो बेजों लोगोसे चिकेन जानानैबा बहुत गोथाव जासिनो दंमोन नोंथांमोना नुखादों जानांगौ आं बनायनायखौ मादि बनायदों मादि संदों नोंथांमोनाबो बिदिनो ट्राई खालामनो हागोन आरो अबयसे गासिबो संनो रोंखायो होमबाबो माने आंनि बायदि खनसे ट्राई खालामनाय आरोना गोथाव जागोन जाया थावखौ बांद्राय नाङा बांद्राय थावखौ माने बोरैबा मोनजायो एसेल' बांद्राय नाङा बानलु गोसा होआखै बानलु थाइब्रैल' होदों ओंखामखौ बांद्राय आथा संना आं ओरैनो गोथाव सङो आरोना बिदि प्रपारनो बिदि सिथारै सं तो लोगोफोर आंनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनाय जाबाय दा आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दा आं बेखौ जागोनसै आरो ओमफ्राय दा जाखांनानै न'आव थांफिनसै बाय बाय लोगोफोर